Come back to my Urban Clear YouTube channel. आरो जोङो दायो माने थांगासिनो दं जोंना फिल्मनि सानना सानसहायैनि बिफाया दंखायो लोगोसे बै गोमो गाननाया सानना सानसहायै पार्ट 2 नि आरोना बे बिफा जादों लाजि माने बिराद लाजिथारो बे मामानि 2021 नि जानुवारि मासावनो रिलिज जादोंमोन बे सावथुना बेयो बिथाङा सानना सानसहायै पार्टनि बिफा जादोंमोन स' गाइस लोगोफोर दिनै जोङो थांगासिनो दङ दायो उदालगुरि होननाय जायगायाव स' नोंथांमोना नायबाय था भिडिअखौ जोबजासिम आरो लोगोफोर नैबे एलपि स्कुलाव आं फरायदोंमोन आवगाय माने क्लास 5 हालागै आवगाय 1 इसमोन दासो माने फाकानि जादों आरोना स्कुला पाकानि जाबाय स' दायो बेसे बोसोर जायाखै 8 बोसोरसो जादों पाकानि जानाया दायो मिसल जानो नागिरदों माने लाखाबाय थाइबानि आरो लोगोसे माने मिमि दं बिराद टेस्टि जाखायो मिमिजों जायोब्ला आरो बिथाङाबो मिमि लागासिनो दं सानना सानसहायैनि बिफा जानाया आरो नै बेहाय मिसल दखान माने मोना टाइमाव फैयो आरोना बेहाय आरो बे नै बोरायानो बानायो मिसलखौ कमफोरोंलै बोराया So guys, जों दायो जानोसै नायबाय थादो ओइ आकाश मामायालाय सामुस दोननोबो जायगा गैया ओंखायनो जानोसै लोगोखौ नालाय मालायफोरा मस्ला खला आलु गोसाथार एसे आंनिखौ बानलु होनाङालै एसे जाहांदो जानाया जोब्बाय दायो मिमि आक्रमण खालामसै जोलैना लाग्रोनांगोन Boleh mana sana dia hipset. Guys, जानाया जादिया आरो जाबोनोसै हाय बानलु दं साना गोथांल' जागोन ना मा होनो नै आबौ मुगुखौ आरो साना गोथांखौल' हर बे दुइटाखौल' संख्रि एसेल' जास्ट ओमफ्राय सामब्रामबो गैया खोमा ना आबौ नै बे जाबाय जोंनि हजा डिस्ट्रिक्टनि उदालगुरि होननाय जायगा नोंथांमोना फैनो हागोन बेहाय साना जाफैनो हागोन बेबो साना दङ बिराद हेभि बानायखायो माने चाइनानिसो बानायग्रायाबो नै बेफोरो आसार आरो साना बेखौल' थाइबानिल' संख्रि एसेल' होआबो
पियास एसे थ' नै बानायगासिनो दं साना गोथां साना गोथां जाबा माने सक्ति मोनोनो बेनिखायनो जानोसै आरो नै बे लामाजोंनो लंका नगाव हजाय तेजपुर जायथि थांनो हायो आरो बेजा थांनो हायो ओजा डिमापुर जानानै चाइना थांनो हायो लोगोफोर नोंथांमोना मोनसे बुस्थुखौ ध्यान खालामलाय बिथाङा माहाय दांदों मा खालामदों बै माना नाय नोंथांमोना एसे ध्यान होनानै नाय आरो नै दायो देरनबाय आखाइखौ एसे बैमान दं मानसिया माने खांबाय दै लोंनोसै दै लोंबा बुगासिगोन दै लोंद' आरो दायो दायो थांनोसै आरो भिडिअ'आ बेसेनोसै स' नोंथांमोनाव भिडिअ'खौ अननानै लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोननिसिम गोजोननाय थागोन बाय